जों दिनै अराव प्रेस मिट खालामनानै होङाखै जोंनि रामचन्द्रघाट ब्लक कमिटि खामानोतै थानाय 18 तारिख जुलाई चंदन पत्रिकाओ कायसा ओ रामचन्द्रघाट ब्लक कमिटि त्रिपुरा मथा आबनो खामानोतै जे कक कामानि आबो नतैनो तिनि अर जों मीडिया रक बाय मालायलायखा मूल कारण हङाखै ओ जागाबो हायकेनो सैजाक्का रामचन्द्रघाट त्रिपुरा मथा ब्लक कमिटि जे खामानि आ जागा गंडगोल नांलायखा दलबाजी उंलायखा गंडगोल गोष्ठीबाजी उंलायखा अमाहायकै पक सिथल जाखा जों आबनो तिनि रामचन्द्रघाट ब्लक कमिटि त्रिपुरा मथानि उंगै बेलायखै आबनो निंदनीय एबा धिक्कार जानक तामले हिनबा चिनी रामचन्द्रघाट ब्लक कमिटि त्रिपुरा मथानि कोनो आंतै दलबाजी बा गोष्ठीबाजी करी जों जतनो पालखाय मिलिलायनो तिनि ओ प्रेस मिट खालाय दंगो ब्लक कमिटिनि उंगै तिनि ओ जागाबो रामचन्द्रघाट ब्लक कमिटिनि त्रिपुरा मथानि प्रेसिडेंट दंगो यूथ्सनि प्रेसिडेंट दंगो ते आदं रक दंबायो YTF नि सेंट्रल आदं रकबो दंबायो अब सम्पूर्ण मिथ्या ते ओ जागा अमो सिमिया चिनी बरम गनां EM सार सुहेल देबबर्मानि बिरुद्धे जे अपप्रचार चालक जाखा जे बिन बिरुद्धे कक खामिया रक सैजाका अबनोबो जों सेलांमा जानगो नास्लेमा जानगो तांगै हिनबा ब लुकरक बाय काहाम सम्पर्क नारगो लुकरंनि बागै काहाम सामुं खायनानि बागै ब खलाय दंगो जों जत चिनी ब्लकनि आदं एबा चिनी विलेज लेभेलनि आदं जरातै काहाम काय सम्पर्क नारगैनो लुकरंनि तामो जों जाल दं आबनो बाहायके काहाम खायमानो बा अब चाइतगै दंगो बिनि जे व्यक्तित्व बिनि जे सामुं काहाम खायमानो आबनो बाहायके केबें मानो केबें मं कलायो बिनि व्यक्तित्वनो नष्ट खायनानि बागैसे तिनि अमाहायके पत्रिकाओ ताताल कक सैनाय याकबै चिनी सार सुहेल देबबर्मानि बिरुद्धे अपप्रचार खालाय दं जों आबनो चिनी रामचन्द्रघाट ब्लक कमिटिनि उंगै बेलायखे नास्लेमानि जानगो सेलें मासिचा कक हिनै जों जानगो धिक्कार जानगो अजागाबो अबनो सानानि मुचुंगो चिनी संबाद माध्यम हङाखै चिनी गणतंत्रनि चतुर्थ स्तम्भ एबा पिलार हिनजागो संबाद माध्यम गुबै कगनो सराय सरायके सैके जानाय संबाद माध्यम से तिनि अमाहायके कग्र सै दंहाखै लुकरक बाहायके विश्वास खालायनाय लुकरक बियांग थांनाय तिनि संबाद माध्यमनि बिसिंतै लुकरक अनेक सायमानो लुकरक अनेक सेवैमानो आं तिनि कगनो सानान मुचुंगो गुबै कगनो सराय सरायके सैजाबनानै उंथुन आमतै ताताल कग्रक ता सैथुन चिनी रामचन्द्रघाट जे ब्लक कमिटिनि त्रिपुरा मथा जों कोनो गंडगोल करी जों केवल नास्लायलाया जों खोथा लायै काहामखायनो सामुं खालायलाय दंगो तिनि ओ जागाव आंनि जत आदं रक दंबायो बिनि बागै आं सानानि मुचुंगो बुसकांगो अमाहायरक तांथुन गाय मोसक कक सायनो आंनि जे कक सामानि अर पारिखा हामबाय हामबाय Nini buong nini sinimong. आंनि सिनमुं हङाखै आंनि बुमुं विकास देबबर्मा आं त्रिपुरा मथा रामचन्द्रघाट ब्लक कमिटिनि वाइस प्रेसिडेंट